बालाबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो अंडर-13 फुटबलखौ जोंनि आगुनि दैदेनगिरि राजु गयारिनि मुङाव जोङो होबाय थायो आरो देग्लायबो गाजा गोमजायै जोबलांबाय। लावखाता दालासे एबसु आरो जलागाव दालासे एबसुनि गेजेराव जोंनि दिनैनि फाइनाल गेमा जादोंमोन। दा बेवहाय मोननै जि टीम बेनि गेजेराव गेलेनायनि गेजेरजों जलागाव दालासे एबसुआ 6 गल आरो लावखाता दालासे एबसुआ 4 गल होलायो आरो बेवहाय जलागाव दालासे एबसुआ दिनैनि जि अंडर-13 फुटबल फाइनाल मेच बेवहाय देरहासार जानो हायो। सिके दख'र एबसुआ गेलेनायनि अनगायैबो नैबे समाव बायदि बायदि बिथिङाव माबायदि गोसो होबोबाय थादों बा होलांबाय थागोन? जों दुलाराय बर' फरायसा आफाद होनोब्लाथ' बेवहाय जोङो सोलोंथाइनि बिथिङाव, समाजारि बिथिङाव आरो गेलेमु बिथिङाव जायखिया बर' माहारि जौगासारनायनि थाखाय बा हारिखौ फोसाबनांगौनि थाखाय जिखिया थासारियाव जोङो मा खामानि मावनांगौ बेखौ नायनानै जोङो दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद बा मिरुनि बिथिं बायदि जों खामानि मावबाय थानाय जायो। आरो जों देग्लाय सिके दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों रिसेन्टलि गोलोम बोथोरनि जि कचिं क्लास बेयो जोंना जोबनानै थांबाय आरो नै दायो अंडर-13 फुटबल बे जोंना जोबनानै थांबाय आरो फैबाय थानाय समाव जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय होनो थाखाय जों दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा थागथियारि जानानै दङ आरो सम आरो थासारिखौ नायनानै जोंनि एक्टिभिटिया सोलिलांबाय थागोन। नाथायबो नैफोरबायदि मोजां बिथिंनिख्रुइ आथिखालनि लाइमोनफोरखौ गाज्रि बिथिङाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोन्दों। बे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? नंगौ, जोंनि गेजेराव दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरा समाजनि माखासे बेरेखा हाबाफोराव जोङो बाहागो लानायखौ जोङो बांद्राय बा गोबां जानाय जों नुनो मोन्दों। दा बेवहाय जोङो जोंनि समाजखौ फोसाबनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि नाजानाय दङ आरो बेनि थाखाय जोङो गासैबो खौसेयै समाजखौ फोसाबनो थाखाय हाबा मावोबा जों सानो लाइमोनफोरखौ मोजां फारसे लाबोनायाव जों मदद होनो हागोन आरो नैबे गेलेनाय, थुनलाइयारि, हारिमु बायदि बिथिंनि कम्पिटिसन बा बियो दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों, गुबुन गुबुन गौथुमानो जाथों, जिखिनि जौगासारनायनि थाखाय थुनलाइ, हारिमु, गेलेनाय बायदि बिथिङाव जोंनि लाइमोनफोरा गोसो होनानै बाहागो लाबाय थायोबा जोङो समाजनि गाज्रि हाबा मावनायनिफ्राय जोङो जानगारनानै थानो हायो आरो समाज जौगानायनि थाखाय जोंनो साननो हानाय गोहोआ बारायो आरो माहारिनि थाखाय जोङो मोजां मोनसे जाथि हिसाबै जोङो दानो थाखाय आवगायलांनो हायो। मोजां नांदों, मानो होनोब्ला दिनै सिके दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे सोलिनाय 13 बोसोर बैसोनि उन्दै गेलेगिरि बिथांमोननि जा गेलेनाय बेयाव फाइनाल गेलेनायाव बाहागो लागिरि जलागाव इउनिट एबसु आरो लावखाता इउनिट एबसुनि गेजेराव जा फाइनाल गेलेनाय जादोंमोन जोबोद गेलेनाया मोजां जादों आरो मिजिंथिदों दिनैनि जा जोलुर गेलेनाय फंबायमोना जाबायदि दिनै गेलेनाय दिन्थिदों बे गेलेनायखौ नुनानै थारैनो आं सानदों मा बेफोरबायदि जुदि मोजाङै गेलेनाया जों होबाय थायोब्लाथाय बे उन्दै उन्दै फंबायमोना थारैनो सानसे समाव मोजां गेलेगिरि जाहैनो हागोन आरो बे 13 बोसोर बैसोनि उन्दै बे गेलेनाया लासै लासैनो बे जुनियर लेभेल अंडर-15, अंडर-17 आरो सिनियर लेभेलसिम बिथांमोना बे उन्दै उन्दै फंबायमोना मोजां साफा गेलेगिरि जाहैनो हागोनखौ जों मिजिंथिदों। थारैनो जोबोद मोजाङै गेलेदों आरो गेलेनानै गोजोननाय मोनदों। नैबे समाव नोंथांमोना बर' थुनलाइ आफादनि जानानै गेलेनायजों लोगोसे बायदि बायदि बिथिङाव माबायदि हाबा मावलांबाय थागोन बा मावबाय थादों बेनि सायाव मा फोरमायनो सानो? थारैनो जे जोङो सोलोंथाइ लानायजों लोगोसे बे जोंनि देहायारि सांग्रांथि लाखिनो थाखाय जों गेलेनायखौबो जोंनो गोनांथि दङ। दिनै जोलुर गेलेनायजोंल' नंला, गुबुन गुबुन आयदानि गेलेनायफोरजोंबो जोङो जौगालांनो हायो। फरायनायजों लोगोसे गावनि मेलेम मेंनायखौ दिनै मेंगा होनो थाखाय जों गेलेनाय बे हाबाफारिखौ लानो नांगौ आरो बेनि गेजेरजों जोङो सोलोंथाइ लानायाव जेरैबायदि जौगालाङो न' डाउट सोलोंथाइखौ जोंनो नांगौ आरो बे लेखाखौ जों सोलोंनो नांगोन, जोंनि क्लासनि जिथु कर्सफोरखौ जों मोजाङै लानांगोन। बेजों लोगोसे गावबा गावनि जा गेलेनाय बे गेलेनाय सोलेरारि सरसा खालामनायजों लोगोसे गेलेनायखौबो लांफानो हायो आरो सानसे समाव जों बे आयदाजोंबो बे लाइनजोंबो गावबा गावनि जिउखौ फसंथानो हायो आरो जोङो ओनसोलनिफ्राय दिनै जिल्ला नाङै दिनै आसाम नाङै एबा रायजो नाङै बा हादोर नाङै बेफोरबायदि साफा गावखौनो सांग्रां गेलेगिरि आरो जाफुंसार गेलेगिरि महरैबो जों फसंथानो हायो आरो बेखौनो दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जेन उन संनानै दिनै गावबा गावनि सोलोंथाइ लानायजों लोगोसे गेलेनाय बे आयदायावबो गोसो होलाङो। जों बेखौनो
जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आं बेखौनो माने खावलायदों आरो लोगोसे बेफोरबायदि जुदि थांखि आरो मिजिं लानानै दावगायोब्ला निस्सय साफा साफा जाफुंसार सुबुं जानो हागोन बेखौ मिजिंथिनो हायो। नाथाय आथिखालनि लाइमोनफोरखौ मोजांनिख्रुइ गाज्रि लामायावसो थांनायखौ बांसिन नुनो मोननाय जादों बे बुब्लियाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? थारैनो बेयो समनि बिदिन्थानि फाखनबो बुंनांगोन आरो बे समनि गोहोमबो होननानै बुंनो नांगोन मानोना आथिखाल समाव जोंनि जा समाजनि थासारि बे समाजनि थासारिया ओरैबायदि जादों बे नङा जे दानि फरायसाफोरा खालि फरायसाफोरखौल' जों दाय हमबा जानाय नङा जोंनि दैदेनगिरि एबा जोंनि जि सिनियर आरो जोंनि गारजेन बयबो बेवहाय सांग्रां जानो नांगोन आरो बयबो हाबा मावनो नांगोन नङाब्ला दिनै उन्दै उन्दै बे फरायसाफोरा जि लामाजों थांदों थारैनो नंगौ बेखौ होबथानो गोनां जुदि जायोब्लाथाय खालि फरायसाफोरखौ जोङो मोनसेल' बिथिंजों होबथानो हानाय नङा बेयाव माखासे जोंनि ससियेल अर्गेनाइजेसनफ्राबो बहाय लोब्बा थानांगोन जोंनि फसंथान एबा फरायसालिफोरनिफ्रायबो फोरोंगिरि एबा सामलायगिरि बिथांमोनाबो आरो लोगोसेयावनो जोंनि माखासे माने एडमिनिस्ट्रेटिभ लाइननि सोरखार बे बिफाननिफ्राय जिखिनि पलिसि दङ बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब जुदि होयोब्ला जों बेफोरबायदि खायसे गाज्रि बिथिंनि बे थांनाय जिथु माने फरायसाफोरनि बे लामा लालांनाय एबा फरायसाफ्रा गुबुंले थासारियाव माने लामा लालांनाय बेखौ जों एसेब्लाबो खमायनो हागोन आरो सानसे समाव जों बेफोरबायदि लामाजों दोरोदलांनायनिफ्राय जों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ गोथों लामाजों दैदेनलांनो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।